आं दिनै बे नेवबासबारि गामिनि आफादगिरि आं दिनै गोजोननाय मोनदों। दिनै जोंहा माखासे सरकारा दिनैसिम जोंखौ जोङो बे भाइरास कर'ना बेमारनि थाखाय जोंहा डिक्लेयार होदोंबाबो दिनै जोङो रेसनखौ रायजो राजाफ्रा मोनजानाय जायाखै। दा बिनि गेजेराव जोंहा जोङो दिनै अनलायलायनानै दिनै माखासे गोदोनिफ्रायनो जों गामि दरसेयाव संसार जाबोनाय गैयै मानसिफोरखौबो जोङो दिनै सोरहा दं सोरहा गैया जों मिथिजोबो। बिनि गेजेराव दिनै अनलायनानै जों जाबोदोंबा दिनै जाबोनायनि गेजेराव दिनैसिम जों थांनानै दङ। दा दिनैनि गेजेराव दा जोंहा ओरैबायदि जाबाय दा दिनै सानैसो साब्रैसो बिसोर बिदा फंबाय बियादै आदा बिरद ओमफ्राय आदा सिथाव फंबाय महादेब आरो बियादै जगत बिसोर माने बिबथै बियादै जायो आरो बिसोर माने एसेब्लाबो सानसेनि खराखिखौ 8 केजि खरै थाव साफुन होदों। आं बेखौ दिनै आफादगिरि जानानै बे नेवबासबारि आफादगिरि जानानै आङो गोजोननाय थाबाय। जाहाथे उनावबो जाहाथे बिसोरबायदि अनग्रा मानसिफ्रा जोंनि गामियावबो थाबावगोन नामा होननानै आङो बेखौ आसा खालामो आरो रायजोफोर। आंनि बुंनांगौआ एसेनोसै। नोंथाङा दिनै थाला बन्द'नि समाव बे नोंथांमोननि नेवबासबारि गामिनि माखासे धोनि सुबुङा नोंथांमोननो माइरं जगायना होदों। बेखौ मोनना गोसोआव माबायदि? गोसोआव मोजां मोनदों जोङो। जों जेबो राहा खालामनो रोङैखाय गथ'फ्रा जोंनो अननानै होफैनायखाय जों बेखौनो मोजां मोनदों। जों ना बेदर लायबाबो फाननो हाया मानो हाया अनेकथ' जों खस्थ' मोननानै दङ। दा बिनिखायनो जोङो गथ'फोर अननायखौ जों खुसि मोननानै गोजोननाय मोनबाय। थाला बन्द'नि समाव बिटिसि सरखारनिसिम मा खावलायनो सानो? जोङो बिटिसि सरखारनाव जों गरिब गुन्द्राया बा गासिबो सुबुं माहारियानो गैयैफोरखौ थाबैनो जोंनो अनसुंथाइ हरनो हायोबा गाहाम मोनगौमोन जोङो। नोंथांमोननि थाखाय दिनै नोंथांमोननि गामिनि माखासे धोनि सुबुंफोरा बे थाला बन्द' समाव नोंथांमोननो माखासे जानाय आदार जगायदों। बेखौ मोननानै नोंथाङा माबायदि गोसोआव अनुभब खालामदों? दिनै जोंनि नेवबासबारि गामियावहाय दिनै 105 घरानो दङमोन जोंनि फरियाला। ओमफ्राय दिनै गामियावहाय साब्रै साबासोल' धोनि दङ। जों माखासेयानो गोरिब गुन्द्रा हाजिरा मुजिरा मावाबानो जोङो जानोबो गैया। दा बेनि थाखाय साब्रै साबासो बिदा फंबाय बिसोर धोनिया जों गोरिबनो एसे साननै सानथामनि खरादबाबो अनसुंथाइ होनो हादों। बेखौ जोङो दिनै गोसो गोरबोजों गोजोननाय मोनदों। दा नोंथांमोना बिटिसि सरखार दं। बे थाला बन्द'नि समाव बिटिसि सरखारनि सायाव नोंथांमोनहा मा खावलायनो सानो? दिनैसिम जोंहा बिटिसि सरखार दङ होननानै जोंहाबो रायजो राजाफ्रा जोङो जेबो अनसुंथाइ मोनथ'वाखै आरो जोंनो हरनो हानांगोन। जानो खरादखौ एसेबाबो थाबैनो हरनांगोन आरो हरोब्ला मोजां जागोन।